नुनो मोनदों मैयानिफ्रायनो बेबायदि 14 नभेम्बरजों लोब्बा लाखिनानै गोबां हाबाफारि खुंगासिनो दङ। दायो बेयो मा थासारियाव जाबोखो आरो मा हाबाफारि? गिबियावनो आङो बर' थुनलाइ आफादनि गायसन सान बेनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ आं जासिबाय। जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो सा धेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो जोंनि जि कनफारेन्स बेखौ जों खुंबोबाय थायो। देग्लाय जोङो जोंनि 14थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंबाय। दा बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। मैयानि दिनाव जोङो माखासे आयदाफारि लानानै खुंबोबाय। बेवहाय दङ फारसेनिफ्राय गेलेमु बादायनाय आरो लोगोसे थुनलाइयारि बादायनाय, लोगोसे हारिमुवारि बादायनाय बेयो मैया जाना थांबाय। आरो जोङो हरनि समाव जोङो थान्दै मेल जथुमबाय। मैयानि सानाव जों बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दायो जोङो दिनैनि बे सानाव जिहेतु बर' थुनलाइ आफादनि गायसन सान 14 नभेम्बर बे खालि जोङो फुंनि समाव सेथि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बेखौ जों सेथि हाबाफारि हिसाबै मावफुंबाय। बिनि उनाव मुंख्लंफोरनि जि जोङो गोदानै गायसननाय खाम्फा बेवहाय बिबार बावनायजों लोगोसे जोङो बेखेवबाय। बिनि उनाव जोङो नैथि हाबाफारि जि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ जोङो खुंबाय। बेवहाय गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों मानगोनां जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि डक्टर प्रनजति नार्जारि सारखौ जोङो मोननो हादों। आरो जर'खा आलासि हिसाबै जोंजों नुजाथिफैनो हादों मानव गिदिर अबिर नार्जारि, बुंथिगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मोननो हाबावदों जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मानव गेदेर सदानन्द ब्रह्म बिथां। आरो लोगोसेनो जोंनि सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि इनस मोसाहारि बिथां। आरो लोगोसे हांख्रायजानाय माननि आलासि, लोगोसे गोबां हांख्रायजानाय आलासिफोरखौ जोङो मोननो हादों। आं खोब गोजोननाय मोनदों जायफोरखौ जोङो गुदि बर' थुनलाइ आफादा हांख्रायदों बिथांमोनखौ जोङो मोनफुंनो हाजोबदों आरो नांगौबायदि जोंनो सुबुरुन होलांदों। लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद होदों। दायो जे दिनै नैबे जि हाबाफारि लागासिनो दङ नोंथांमोना गेवलां मेल, दायो बेयाव रायजो राजाफ्रा माबायदि? बेवहाय जोङो खोब बाख्नायनांगोन। जोङो खावलायनाय बायदि माखासे मोसाखावरिजों लोगोसे माखासे खोनासंगिरि बिथांमोना खोब बाहागो लादों। आं बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों। सा धेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा जिहेतु 14 नभेम्बर खुंफुंनाय समाव दिनै बर' थुनलाइ आफादनि 72थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै सा धेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा बिथांमोननि 16थि बोसोरारि जथुम्माखौबो बेयाव गाजा गोमजायै खुंदों। आरो बेयाव आं सासे आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों। आरो दिनैनि बे जथुम्मायाव जोङो बर' राव थुनलाइखौ फेहेरनायनि बाथ्रा बुंनायनि अनगायैबो बे ओनसोलाव मोनसे गोग्गो समाज बोरै दाफुंनो हायो आरो समाजखौ जों बोरै गोख्रों खालामनो हायो आरो जोंनि लाइमोनफोरखौ जों मोनसे मोजां लामाजों बा मोजां सोलोंथाइनि लामाजों बोरै हान्थिहोनो हायो बेफोरनि सोमोन्दै जों गुवारै सावरायदों। आरो जोंनि हांख्रायजानाय गुबुन गुबुन आलासि बिथांमोनाबो बे बिथिङाव बांसिन गोनांथि होननानै बाथ्रा बुंदों। आरो जे आथिखालाव नैबे बर' बिजोंनि गुदि बर' फरायसालिनि जा गोबांथार जेंनाफोर जानानै दङ, दा बे जेंनाफोरा मा थासारियाव दङ? नोंथाङा दा मिरु थुनलाइ आफादनि सासे बेबायदि दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा बुंदों। बे जेंनाया दिनैनिल' गोदान मोनसे जेंना नङा, बेयो गोदोनिफ्रायनो नुजाबोबाय थानाय। जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल आरो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव गोहैलो जालांनाय थालांनाय बे जेंनाया गोदोनिफ्रायनो दङ। आरो गोबां खेब बे बेलायाव सरकारजों सावरायबाय थानाय जादों। सरकारनिफ्राय जोङो रादायखौ मोनबोबाय थायो, नाथाय मावख'आरि खामानिफोराव बिथांमोना लेहेम खालामो आरो मिजिंथियो बे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि अराय नांथाबबाय थानायाव बियो सानसे सुस्रांजागोन, बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै जों मिजिंथियो।
बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।